ये है मेरा फ्रेंड हाय बोलो हाय लोगोफोर आरो दिनै आंनि ब्लगानो जाहैबाय आङो गस्ला गोदानजों सुरु खालामनायसै नोंथांमोना नुदों जानो हागौ आङो पिंक कालारनि गस्ला गोदान गानदों दुगैयै लोबै मानो होनब्ला आं बे गस्लाखौ गोबावसै बायनानै दोनफैनानैहाय ओमफ्रायहाय आङो बावदोंमोन बे गस्लाखौहाय आरो दिनैहाय आङो जोङो न'आव थांनायसैलाय बिनि जुनैहाय आङो बेगावहाय आरो पिकिं खालामफिनदों आरो बख'नानैहाय फोल्डिंआ मोजां जायाखैलाय बेगा बारा जागा थायाखै अपेन खालामनानैहाय सिफोराबो बयनजोबनानैहाय आङो मोजाङै जाफिनदों आरो जाफिननाय समावहाय बे गस्लाखौहाय मोनबाय आङो थ' बे गस्लाखौ बावबायमोन आङो सिगांनो लाबोदोंमोन गासै गस्लाखौ गानजोबदों आङो बेखौहाय बावदों आरो थ' दिनैहाय आङो पेकिं खालामनो नुबायलाय बिनि जुनै फ्रेस जानानैहाय बे गस्ला गोदानखौ गानबाय आरो थांखाबाय लोगोफोरा नै छाता लाबाय मानो होनब्ला हठात करे अखा हायो बेवहाय मिथिखायो आं फ्राय भिडिअ आङो बुंबाय थायो मालाबा साइडआव नङा हठात करे माइनिफ्राय अखा फैनाय पाटार्न मोना आरो मिथिं जाबाय आरोखि आंनि छाता बेग आरो अरना आंनि फेभरेट कालारलाय बियो थ' बिदिनो बांसिन बिदि बे कालारखौ बायो आंनि फेभरेट कालार आरो बेबो आंनि फेभरेट कालार आंलाय गावखौ बहुत समायनाय बादि मोनलायलांबाय आरोखि मानसिलाय बुरैदोंसै होनब्लाबो जेखिया जा गोसो आरो जौबाननि दं आरो बाहेरायाव ओंखारनायनि सिगां बेखौ लोंनायसै आरो दुदु आरो केसर बेहाय दा प्रयजन आङो बेखौ लोंनांगौ दे थ' बिनि जुनैहाय बेखौ लोङो आङो बेखौ गलायनानैहाय लोंग्रोनायसै ओमफ्रायहाय ओंखारनायसै आरो आङो थान्दा दा बिनि जुनैहाय दुगैयै लोबैहाय एसे थान्दा मोनो आरोखि थ' बिनि जुनैखौबो लोंनांगौ जायो आं ओंखारबाय लोगोफोरनि थाबायदों आं हारसिङैहाय दिनैहाय ओमफ्राय थान्दा बादिना मा लाबोआ जासै जानो मुवा लाबोनाय ओमफ्राय एसे माबा फुनग्रा जिनिस नांगौ नायनोसै मोनो ना मोना निफेर गैया दिनैहाय बोरै मा होनो मार्केट गैयालाय दिनै समबार आरो बे मार्केटआ जाहैबाय रबिबार आरो बुधबार जायो होमब्लाबो बेलासिनि टाइमाव भिर जायो आरो थाबायगासिनो दङ आङो हारसिङै जिं लामा गेजेरजों थाबायाखै आं लामा गेजेराव थाबायनो गियो आङो बेहानो कस्मेटिक बहाय फानो बहामा आङो बहामाय मोननै दं आरो आं बैहासो लायो बहामायसै आङो लोगोफोरालाय नायनो हागोन मा मोनो बहाय नायनोसै नांगौखौबो मोनो ना मोना फैबाय जखन मानसिलाय बारा भीड़ गया कौन सा ब्रांड का है ये आयुर का है कंपनी का लोकल और बोलिए स्क्रब दीजिए स्क्रब दे रहे स्क्रब एक स्क्रब बिना फिर हिमालय इनो है बेस में इतना बढ़िया सी कंपनी का फिर क्या है बता दें आङो मा ब्रांडनि मोनो नायनि और कौन सा ब्रांड का है कौन सा कंपनी का है दिखाइए एम्फौ लांफैदों आङो नै नायदों नायनोसै माखौ मोजां मोनो लाखांबाय आङो लाखानानै ओंखारबाय लानानै ओंखारबाय आङो लोगोफोर थांफिनोसै दानिखौबो जाग्रा लानाय आं एसे पानिपुरि जानो नेदों मानसियानो फैयाखै नै मानसिया हरै थांदों फैयाखै मायबा थाङामोन थानाय नेनि जानो लुबैदों गोबावसैमोन जायैया जानाय थां दिनैहाय मन्जुरि लांनायसै आं जानो लुबैनायखायनो दिनैहाय मन्जुरि लादों आङो नै अर्डार होदों थ' आङो गिदिंनानैहाय फैबाय नांगौ जिनिसखौ लायनानै फैबाय नुखाबाय मा लाबोदों आङो बिदिनो क्लिप गैलैमोनलाय आङो क्लिप लाबोदों आरो बिदिनो मा होनो रज वाटार आरो स्क्राब एसे एन्टि टेन जाबायमोन दा बेखौहाय खालामो आरो एसे माबा गुबै मन्जुरि होनना बुङो बेखौ जानो लुबैनायलाय लाबोबाय आरो फुसका जानानै फैदों आङो थ' एसेनोसै आङो गस्ला गोदान गाननानै दिनैहाय एसे इन्जय खालामबाय खरसाबो खालामबाय आङो 300-400सोनि खरसा खालामबाय आरो मोङाखौ नुवा आरो दुदुबो लाबोदों आङो दुदुखौलाय सब समाय आङो लोंखायो बार गुसु होननानै आं फैनानै दानि गोजौआवहाय फैदों आरो गोरलैफोरजोंलाय टाइम पास खालामदों आरोखि थान्दानो इन्जय खालामबाय दिनैहाय गस्ला गोदान गाननानैहाय
थ' नोंथांमोना नायदो इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअ आंनि चेनेलनि भिडिअखौ आरो लाइक खालामना हो आरो बेजों लोगोसे शेयार खालाम आरो जायफ्रा दाबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय ये है मेरा फ्रेंड हाय बोलो गोरलैफोरनि बिदा फंबाय बेसो जोङो टाइम पास खालामो आङो आरो दंबावो सासेया न'आव थांदों थ' एसेयावनो दोनथ'बाय दिनैनि भिडिअखौ बयखौबो बाय बाय लोगोफोर